आयौ दिनैनि दिन बेसे समायना सोरगिदिं बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउलानि गाबनाय सानजा अख्राङाव आलायारन गाबजों मिनिस्लु मोखाङै मिनिखैरोनाय सान सिख्ला थारैनो दिनैनि दिना बेसे मोजां बेफोर गासैबो अबं गसाइनि सोरजिनाय बे सोमखोर मुलुगाव अरायथा नङै जिउखौ लानानै माब्लाबा गोसोआव साननाय फैयो बे एसेबांदि समायना रमायना सोमखोर मुलुगखौ माबोरै गारनानै थांनो नाथाय गोसोआव बिदि सानबालाय मा जानो सानसे समाव जों बे मोगथां मुलुगनिफ्राय आनज्रायलांखानांगोन इसोरा जोंखौ हारसिङैनो दैथायहरदों नाथाय बेजों लोगोसे बे मोगथां मुलुगनि दावहाथिलियाव दावहा नांनो थाखाय नुनो थाखाय मेगन हरदों रायज्लायनो थाखाय खुगा हरदों खोनानो थाखाय खोमा हरदों थाबायनो मावनो दांनो थाखाय जोंनो आथिं आखाइ हरदों साननो हनो बुजिनो थाखाय गोसो आरो मेलेम हरदों इसोरा जोंनो हरफानाय बे हाथियारखौ लानानै जों मोगथां मुलुगनि दावहाथिलियाव जेंना जेंसिनि गेजेरजों जुजिलांनांगोन इसोरनि थाखाय जों मोजां खामानि मावनानै होलांनांगोन आरो सम जाब्ला इसोरा जोंखौ लांफैफिनगोन जोंलाय ओरैनो थांफिननांगोन बे मोगथां मुलुगनि बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला गासैबो थालांजोबगोन बे बुहुम बिखानिफ्राय जों सानसे गोमोरलांगोन बेखायनो अरायथा नङै जिउखौ लानानै गावजों गाव एना एनि गेदेर उन्दै सानलायनाय धोनि गोरिबखौ लानानै फाराग खालामनाय बेफोरनिफ्राय जों जानगाराव थानांगोन मानोना जोंखौ सासे इसोरानो सोरजिदों इसोरनि बेरेखा खामानिखौ जों माब्लाबाबो मावनो नाङा मानसिनि जिउआ इसोरा हरनाय मोनसे बान्था बेखायनो जों जिउखौ सनमान होनांगौ आरो गावखौनो मोजां मोननांगौ जोंनि बे जिउआ जोबोरैनो गुसुं बे मोननो थाङै जिउखौ ओंथि गैयै बाहायनो नाङा मानिबा दुखु आरो दाहायाव गावनि जिउखौ माब्लाबाबो फोजोबनानै दाला मानोना सम जाबोला इसोरा जोंखौ गावनो लांफैखागोन बेखायनो जिउखौ बेसेन हो अबं गसाइनि गियान आरो मोन्थोरखौ लानानै जिउखौ समायनायै साजायनानै लानांगौ नाथाय मानसिया जेब्लाबो गावनि जिउखौ बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन साननानै लायो बेफोरबायदि साननाया गावनि जिउखौ लोरबां दिन्थिनानै लानाय जायो सुबुंनि जिउआव जेब्लाबो सान्थि गैया अरायबो जेंना जेंसि दुखु दाहाजों आबुं नाथाय सान्थि आरो गोजोननायखौ जों लानोसो रोंनांगौ जिउआव गोजोननाय लानोब्ला गिबियावनो जों गावखौनो जोबोद मोजां मोननांगौ आरो अननांगौ बेनि उनाव गासै सुबुं माहारिजोंनो मोजां सोमोन्दो लाखिनांगौ अब्लासो जिउआव गोजोन आरो सान्थिया फैयो फुंनि सिखारजेननायनिफ्राय लानानै गोसोआव जों माब्लाबाबो गाज्रिखौ साननो नाङा बे बुहुम बिखानि बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला गासै इसोरनि सोरजिखौ नायनानै जिउआव गोजोननाय लानांगौ मानोना जोंनि जिउआ दान्दिसेनि थाखायल' बे बुहुम बिखानि गासैबो थालांजोबगोन जों सानसे गोमोरलांगोन अब्ला जिउनि सान्दैबा आद्रा जाना थालांगोन